Bisramganj Higher Secondary English Medium Preschool ni on the eve of independence of India जों दिनै हार घर तिरंगा उत्सव खालायलायै दिनै जों रेली खालायगा जोंनि सोलोंनायजों फोरोंनायजों सं ताइ जोंनि डिस्ट्रिक्ट एडुकेशन अफिसार मलय भूमिक के जीव दङ जोंनि रेलीआव सामिल दंफायगा ओंखाय जों बार्ता लिरनानै मुसुंगो जे भारतबर्षनि 78 यकमा साल एबा इंडिपेंडेंस न रगै जों हार घर तिरंगा ओ उत्सव न जों जत लुकुरक जत सिटिजेन अफ इंडिया बरक सचेतन नुंगनानि ताइ अबहायके मानि ओइ देश न हामजाकनानि हा न हामजाकनानि खरकसाते खरकसानो हामजागै दंगै जोंनि देश न बबो हायकाय तेबो डेभलप खालायमान अबनो मेसेज दिचिनि म स्कुलनि बिसिमते जों ताबो स्कुलनि सिमि बाजार उंगै थाना गाना तैखाय फायलायखा ते कायसा रेली दङ जोंआबो डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशननि बखाख्रि लुवा जिजाकनाय आबो दामथाम तामफ्रु आरोबो जों थांनाय जोंनि स्कुलनि सिमि अब अंगाय ताइ गुबुन स्कुलावबो पार्टिसिपेट खालायनाय डीएम अफिस सिपाही जरा जों थांगै आजावो मानजा गैनाय आ रेली